बेहा कालारा एसे आलदा इसु बिदि हालदै कालार सोबाय नांला जोब्बायसोलाय रोंला हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नै दिनै मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे फिन खनसे बयखौ बरायहरनाय थालायबाय कालार फुननो नागिरदों आं नै दरजाखौ थारमाने खोरखिखौ खथा मोनसेखौल' फुनजोबदों ओमफ्राय नैबे दरजाखौ फुनगोन थानोसै आङो ओमफ्राय दा बेखौनो फिसा मिनि ब्लग लानानै फैदो जुदि मोजां मोनो जोबजासे नायलांदोलाय एखे कालार बे खोरखिजों एखेखौ फुनगोन आङो बे खोरखि दाख्लै फुननाया बेजों एखेखौनो फुनगोन ओमफ्राय बै नैबे माखायाव बेबायदियाव एसे आलदा लाबोदों आरो कालारखौ होमबा बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै साननानै माजो होनो मा मानो जायो ओमफ्राय बेखौनो फिसा ब्लग लानानै फैलायबाय आं जुदि मोजां मोनो जोबजासे नायलांदोलाय आंनि न' बोरायखौ एसे साजायलाबाय थानोसैलाय आङो वालफोरखौथ' दानो हाथ'नाय नङा जायखिजाया बे दरजा खिरखिनिफ्रायनो सुरु खालामलांनोसै दा दिनै दरजाखौ होगोरसै माबायदि नुयो नायलांदो होमबा नै बे दर मेंख्ल'खौ दिनै फुननोसै आङो नायलाय नायजाला आयै गोसोम गोबा जाजोबखाबाय एखे कालार फुनगोन बे खोरखिजोंनो एखे फुनगोन होमबा नायलांबाय थादो दिनैनि फिसा मिनि ब्लगखौ फुननोसै curabin primerku fungkasjebsay oमफ्राय र' कालारखौ लाखिनोसै white primer फुनबाय आं बावनो 1 घन्टानि बारा लायो माथो होमबाथ' आरो कालार फुननांगौ दंबावसो बेहा कालारा एसे आलदा इसु बिदिखौसो फुनोनो दाख्लैना नै बिदिमोन खोरखिना आं खोरखिना एखे फुनो होमबाय माबा माबायदि जागोन बेयो मोजां नायनोसै आरो अरे चलो फिर से काम में लगते हैं ओहो जम पूरा आजा एबार आयु बिदि फुननोसै एबार कालारखौ चलो माबायदि नुगोनथाय मिन्थिला फुननोसै होमबा माता दी स्टार्ट करते हैं आई इका है भाई साहब इका ऐसा लग गया है makala taruh belai ma ilulu amau sudah baik ang ngabai dakhli mijulan ma baidi choice खालामो terang माबायदि जागोन बे ओमफ्राय दा होबाबो हालदै कालार सोबाय
6.5 hours later. ओमफ्राय 1 घन्टानि उनावहाय बिदि फुनखांबाय आङो नै माने खनसेल' फुनदों ओमफ्राय खननै फुनबासो बियो एसे डार्क जायो नालाय ओमफ्राय एसे रानबावनांगौ ओमफ्राय एबार फुनदेरबावनोसै एबारसो फाइनाल लुक जागोन ओमफ्राय नैबेहाय गेजेर गेजेराव एसे सिरा सिरा दं नालाय बेवहाय दस्रा कालार होनो नागिरदां ओमफ्राय दा बोरै फुनगोन बेसो जादों ब्रासआनो नांला लाजोबोसो जायखिजाया नायदो फाइनाल लास्टसिम माबायदि जायो दसे ब्रेक लानोसै आं आयौ 1 घन्टानिबो बारा जाबाय दरजा खबसेयाव बेसेबां गोबाव लायोबा आरो मा होनबावनांगौ जाखो बोरायबाय नालाय नै माबाबाबो गोसोम गोफा माबा माबि नै बेखौथ' खारहोनो हागोन हालाथाय जायखिया खनसे फुनबावबा माबायदि जायो नायसै आरो नांला जोबबायसोलै रोंला थेवब्लाबो फुनगोन आं रोङादों मा जादों बिसास नाय दासो सोलोंहांदों नालाय ओंखायनो दा फुगारजोबो बे साइडनिखौ रोंखाया आरे आं दासो फार्स्ट टाइम ना बोरै रोंनायखौ बोरै मोनलायखो स्पेस बिराद फैदों अखाफोरनिफ्राय Hello everyone. Hello everyone. Hello everyone. Welcome to my itu stibidi इसको लगा डाला तो लाइट जिंगा डाला One eternity later. नै बिदि जाबाय आयौ माबा मा जाखो खय घन्टा 2 घन्टा लाबाय नांबावनो माने आं बेखौ बारा मोजां फुननो रोङासै माबा बोहैबाय थायो नै मारै एथ' लाव लाव जाखो नङाबा आं थारफिनखौबो लागायबावाखैसोमोन बिदि जाबाय आरोना नै साइज नुदोंना नुवाखै खिन्थाहरदो फुनबाय जि खस्थ' लाबाय आं बेखौ फुननायाव नै बोहैनानै नैबाहाय थाहैबाय थायो ओमफ्राय बेखौ फुगारबाय थानांगौ ब्रासआबो हाथाया नै अबावबो मोजाङानो गैयै जायाखै अरजाबाय थाया बोरायनाय न'फ्राखौ फुबाय दै मोनसे बुस्थुखौनो नायथाबनानै मावबाय थाबाथाय मेगनफ्रा नै बिदि फिसा फिसि जालायो ओमफ्राय दा जोब्बाय नै फुनखांबाय दिनै खबसेल' हामारबाय आरो आं बे मोनसे जों उन्दुदानिखौबो हागोन खोमा सानदोंमोन आं ओमफ्राय दा बेयावनो 4टा जाखाबाय दुगैनांगौबो मानांगौबो दा ओमफ्राय माबा दंबावो नैबे बेखौ मा होनो फकाट होनो ना माखाट होनो बेखौ फुनबावसै ओमफ्राय बेखौ फुनबाथाय जोब्बाय आरो ओरै माथो बावनो मेंखायो दाबो एख'आनो जाबावाखै ओरै दरजाजों खिरखिजों आलदा जाबाय आं होनखाबाय खिरखिजों एखेला दरजाखौ आलदा लाना फैबाय ओमफ्राय नैबेबो बेखौ होनबा एसे गुफुरसिनखौ लाबाबा गिथां माथां फुनबाय दाना बेरनो नागिरला नै खोथाखौनो मानिया गावनिल' चइस आंनि चइसआनो बारा रज'थारा फुनग्राल' आंहा जायखिजाया बेखौ फोजोबग्रोनोसै र' Gelum sudah bang, gelap. No. Habai. Size nudah nuakai kental leh, rice per.
नै फाटा फुटा गावला गौला आंबो रोंबायथ' ना एसे तारमाने नैबे गेजेरनि फिसा फिसाखौ ब्रासाबो बारा फिसा नङा ओमफ्राय फुननोनो रोङाखिसै आं मोजां एसे डार्क होबावबा साबसिन नुगौमोन ओमफ्राय दा आंनि फाइनाल लुक दरजानि लुकआ बेबायदि जाबाय माबायदि नुदों साइज जाबाय आंथ' साइज मोनबायमोन गावनो गाव खबसेल' हाबाय आं दिनै एखेबारे खबसेल' हाखाबाय ओमफ्राय गाबोनफोरसो बै खबसेखौ होनोसै ओमफ्राय बेनिफ्राय दरजाया फुननांगौ आरो 1 2 3 4 5 मोनबा दंबावो ओमफ्राय दरजानि रङा आलदा खिरखिनि रङा आलदासो जालाजोब्बाय बे गुफुरखौनो फुननो रोङाखिसै बोहैजालाबाय थादों ओमफ्राय दा अरजाला न'आव सोलिथ'यो न' बोरायावलाय आरो माथो The next day. आयै नै बेबायदि जाबाय माने बे बेडरुमनि बेरासो साबसिन जाबाय डिजाइना आयो मोनालायनाय फुनखानांबायलै सुथिनै माबायदि नुखो खिथाहर फिनिशिंआ बारा मोजां जाहैया आंना बोहैलाङो अबेबा नांलाहैयो मोजां नुदोंना रायजोफोर खिथाहरलाय कमेन्टआव मोनाजासे फुननानैसो हाबाय आरोखि आङो आयै माने आङो बे सिगाङाव सानसे सिगाङाव फुननायखौ बे माबाखौ फसायाखैमोन नालाय ओमफ्राय नैबे साइडआव एसे फुनदेरबावनानै नैबे बेडरुमनिजों एखे खालामबाय आङो ओमफ्राय माने बेनिखौनो साइज नुनानै बेयाव फुनदेरहैबावबाय आरो फसाया मोननानै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर दिनैनि फिसा ब्लगखौ आं एसेयावनो दोनथ'बाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन गोदान मोनसे भिडिअ लानानै फैनोसैलाय होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय होमबा बाय